हामरेना बबे जिल्लानि हेडक्वार्टार? एन्सार वेस्ट कार्बि आंलंनि हेडक्वार्टार। नेक्स्ट कुइसन अभिजात्री सल'माखौ सोर लिरदोंमोन? एन्सार निरुपमा बरग'हाइना लिरदोंमोन। नेक्स्ट कुइसन सोर असमिया खन्थाइगिरिखौ धोनि कवि होनना बुङो? एन्सार बिनेन्द्र चन्द्र बरुवाखौ। नेक्स्ट कुइसन गुवाहाटी IIT खौ बबे मायथाइयाव गायसनदोंमोन? एन्सार 1996 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिखौ बबे मोनसे कनस्टिटिउन्सिया एसटिफोरनि थाखाय थिखानाय एबा रिजार्भ खालामनाय? एन्सार माजुलि। नेक्स्ट कुइसन आसामनि बबे सहराव गिबि CNG स्टेशना जादोंमोन? एन्सार डिब्रुगड़ सहराव। नेक्स्ट कुइसन 2021 मायथाइनि आसाम साहित्य सभाया बबे जायगायाव जादोंमोन? एन्सार माजुलियाव जादोंमोन। नेक्स्ट कुइसन शिबसागराव 1669 मायथाइनिफ्राय बेसेबां मायथाइसिम आहम रायजोनि राजथावनिमोन? एन्सार 1789 मायथाइसिम। नेक्स्ट कुइसन देवथानि मोसानायखौ सोर मोदायनि थाखाय फुजियो? एन्सार मनसानि थाखाय। नेक्स्ट कुइसन कच फोलेरनि गायसनगिरिया सोर? एन्सार बिश्व सिंह। नेक्स्ट कुइसन असमिया केलेन्डाराव एबा बांला केलेन्डाराव बबे मोनसे दानाव 32 सान दं? एन्सार आसार दानाव। नेक्स्ट कुइसन महाभैरब मन्दिरा बबे सहराव दं? एन्सार तेजपुर सहराव दं। नेक्स्ट कुइसन कटन कलेजखौ बेसेबां मायथाइयाव गायसननाय जादोंमोन? एन्सार 1901 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। नेक्स्ट कुइसन आसाम रायजो सभायाव साबैसे सोद्रोम सायख'नाय जायो? एन्सार 7 सोद्रोम। नेक्स्ट कुइसन सोर राजखान्थिगिरिखौ आयरन मेन अफ आसाम होनना मिथिनाय जायो? एन्सार बिष्णुराम मेधिखौ। नेक्स्ट कुइसन सिलाराय दिबसखौ माब्ला फालिनाय जायो? एन्सार 14 फेब्रुवारियाव फालिनाय जायो। नेक्स्ट कुइसन आसामनि बबे मोनसे जिल्लाया लावसिन इन्टारनेशनेल बर्डार दं? एन्सार धुब्रि जिल्लाया। नेक्स्ट कुइसन हिमा दासनि गुबुन मोनसे मुं एबा निकनेमा मा? एन्सार दिहिं एक्सप्रेस। नेक्स्ट कुइसन बुरलुंबुथुर दैमानि लावसिन दालाय दैमानि मुङा मा? एन्सार सुबनसिरि दैमा। नेक्स्ट कुइसन आसामाव 2021 मायथाइनि 21 जानुवारियाव बबे मोनसे जिल्लाखौ फोसावना होदोंमोन? एन्सार बाजालि जिल्लाखौ।